अनजाग्रा लोगोफोर आरो आदै मादै बिदा फंबाय आरो बिब' बिनानावफोर नोंथांमोन बयखौबो बरायबाय जोंनि YouTube चेनेलाव बेबादिनो जोंनि कार्टुन भिडिअसफोरखौ नायबाय थानो थाखाय नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना गोबारैनो बुनानै हो जाहाथे जोंनि गोदान भिडिअसफोरखौ नोंथांमोना थाबैनो नटिफिकेसन मोनो फार्स्ट भिउआर जायो जाहाथे नोंथांमोनानो जोंनि फार्स्ट भिउआर जानो हायो आरो लोगोफोर नोंथांमोना जोंनि भिडिअसफोरखौ लाइक कमेन्ट आरो शेयारबो खालामनो दाबाव सापर्ट होलायदो बर'जों बर' औ नङाबा माथो दासो जादों दा लाइ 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 कर'ना भाइरास फैलायबाय लय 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 पापि सुनिया फैलायबाय लाइ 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 फैलायबाय कर'ना भाइरास फैलायबाय करिना भाइरासआ फैफिनलायबाय गावनि बेमार लानानै बैजों थांहां हरै थांहां आंहासो बिखाया गुरलुब मोनबाय करिना भाइरास फैफिनलायबाय पापि सुनि बेमार लानानै बेयाव थांहां बैहाय थांहां आंहासो गिनानै हासुनो ओंखारलायबाय फैलायबाय करिना फैलायबाय फाटु लानानै गिलु बालु गिथावना जाना फैलायबाय फाग्ला गुन्दाया फाटु जानानै फैफिनलायबाय से नै थाम चिकिनि मोनथाम ब्रै बा द' हिन्जाव गोदालाथ' आजिखालिनि मुगायाव साख्रि गैयाबा बाख्रिजोंल' मा जाबावनो गार्लफ्रेन्ड जाहोनो फैसा गैयाब्ला गार्लफ्रेन्डल'जोंलाय मा जाबावनो देशआव मा जानानै दं नायनांसिगोन एसे ओरैनोबाथ' माबा माबि जानानै थाबाय थाखाथारो देशआव खुलुमबाय रायजो राजाफोर नाफाम रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायनाय जाबाय दिनैनि गाहाम रादाबखौ आं फरायगोन नाथुर नार्जारि देशआव कर'नानि दुंहाव थासारि कर'ना भाइरास पार्ट 2आ रिलिज जाबाय होनना खोनानो मोन्दों कर'ना भाइरास पार्ट 2आ पार्ट 1निफ्राय गोख्रोंसिन आरो गोरासिन महरै फैबाय होननानै सुलुंनिफ्राय खबर मोन्दों मास्क गानाबा 1000 फाइन लानाय जागोन मास्कखौ गन्थंनि जायगायावहाय खुगा बा गोदोना बा खोमायाव आलायनाय लानाय नुयोबा 1 लाख रोजा फाइन लानाय जागोन होननानै सरकारनिफ्राय गाइडलाइन्स होनाय जादों दुंहाव थासारिनि गेजेरावनो सासे बर' सिख्लाया सासे हारसा हौवाजों गोसोथोफ्ला जानानै बेंगालरसिम लांखार जादों होननानै खबर मोन्दों हाबा लागोन होननानै थगायजानाय सिख्लानि सना वालेटनि फैसा ATM गासैखौबो हारसा सेंग्राया लानानै खारबाय होननानै सुलुंनिफ्राय खबर मोन्दों आरो खबर मोन्दों जे बे गावखौनो अफिसार होननानै सिनायथि होदोंमोन नाथाय जोङो मोजाङै मोनथिफिनबाय जे बियो सासे बोरमा सिखावसोमोन बेनिखायनो आङो नाफाम रादाबनि जानानै नोंथांमोन बयखौबो मास्क गाननांगौ होननानै खावलायहरो आरो भिर भाहारनिफ्राय गोजानावबो थानो खावलायहरो आरो नोंथांमोना जेब्लायबो सेनिटाइजारखौ बाहायबाय था होननानै आखाइफोरखौ मोजाङै सुनो आङो खावलायहरो दिनै आङो नाथुर नार्जारि एसेनोसै लोगोफोर हेडलाइन्सखौ आङो फरायनानै फोजोबबाय दिनैनि हेडलाइन्सआ एसेबांसै नाफाम रादाबनिफ्राय आङो नाथुर नार्जारि एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों मा कर'ना भाइरासआ फैफिनलायबाय सुनि पापि सुनिया मारै फैफिनलायखोलै बेलाय पार्ट 2सो फैलायबावबायलै माबा सुनिनो पार्ट 1आनो खम जारला दंस' खालामलांबाय आरो दा पार्ट 2 फैबावनानै जाबादि जिब्रां होजोबसिगोनसो आरोना जोंखौहाय सेस मा खालामबावनांगौ जाखो दे मा खालामनांगौ मा मानांगौ जारला खालामसिगोनलाय बियो जोंखौहाय
माबादि भाइरासलै बेलाय 3 मास 4 मास उन्दुनानै थाबाय आरो दा सिखांफिनलायलायनाय जावलियानो असयब आखल बे भाइरासना सेंग्रा सिख्लाफोरखौसो सिंगेल खालामजोबसिगोन आरो जोंफोरबादि सिंगेलफोरखौथ' सिंगेल फोथैनायनिसो फाव लाबाय होनदां बे भाइरासआ मा दुश्मनि दंलै बेना सिंगेलफोरजोंसो दुश्मनि फरायनाय लिरनाय फोजोबना होजोबसिगोन सोरबा पास जानांगौफ्रा ग्रेजुवेट जानांगौ MA BA पास जानांगौ मेट्रिकफोरखौसो जाल्ला खालामना होसिगोनलाय बे भाइरासआ असयबनो अबे देशनिफ्राय फैयो जाखो बेफोरबादियालाय बेफोरबादि सुनिफ्रालाय सिखारा सानानो ओंखारलायनानै गेजेर नांलायलायबाय आयु एफा उन्दुयैफालाय हरावलाय मा खालामबाय थायोफालाय हाबाब मालायफ्रा जाबाय लोंबाय खिबाय हासुबाय खामानि मावबाय बेहा दाबो बिसनायावनो बाथाबनानै दङ माबा सिखार होनदों माबा सिखार ररा आयै मा गिलुबालु बागदावलायनाय फैजानाय बेलाय मा मोननोब्रा सिखारनानैलाय मा बेथन मोननो आरो मा खालामहैनांगौ जाखो बे गिलुबालु कर'ना बोथोरफ्रावलाय बिदिसो होनबावदों नोङो गासैबो खोथायावनो उल्था आयु मा जाबावनांगौ दे होमबालाय बे बिसनाखौनो बाथाबनानै था बे बिसनाजोंनो हाबा लादो नोङो बिसनाजोंनो आरो मबाइलजोंनो हाबा लानानै थाबाय थादो नों उन्दुनानै सिथाबनानै थाबाय थादो नोङो बे बिसनायावनो लाखि सारा सिखारनोबो सिखार नङाबा नै दै गुदुंजों लुनानै होफैगोन दानो सिखारबाय आयै बारा दाजांबाय थाथासै गिलुबालुनो बिराद समायना सिख्लाफोर नुलायथारदोंमोन बिबार बारियाव बेरायफानाय बेनिखायनो सासे समायना सिख्लाखौ बिहामजो लानानै होफैथारगौमोनलै आं नोंनो मा बिहामजो लाबोगौ नोङो असैब लाजिया नोङो लाजिया खामाय रोङा दामाय रोङा बेहाय हिनजाव लानायनि खोथा साननो बिहामजो लानायनि खोथा साननो लाबो नायनि आङो माबादि बिहामजो लाबोयो महरा मोजां आखला आंजां बिहामजो लाबोयो बे न'आव हासिबजों बुब्राबना हरगोन आङो हासिबजों होसो बुनानै होसो हरगोन आङो बेहाय नोंखौबो आरो नोंनि बिसिखौबो मोनथिबाय बे न'आवहाय आंनि न'सो मोनथिबाय बेहाय रावनिबो बेहाय पावार गैया मोनथिला लाखा मोनथिबाय माबा सिखार नायबानो जाबायना आयै माबादि हिनजाव लाबोयो आङो महरावबो मोजां आखलावबो मोजां मिस इन्डिया नङा मिस वार्ल्ड नङा मिस इउनिभार्स एकदम लोखि हिनजावसो लाबोखागोन आङो नायबानो जाबायना What a nice bike! बिराद मोजां नुदों नोंखौ बेबी बेबायदिजों So handsome and so beautiful bike. Oh, thank you so much, Sonati darling. नोंखौबो बिराद क्यूट आरो प्रिटि नुथारदों सना बादि नों गाखोबा आरो साबसिन आरो हामसिन नुबावगोन बे बाइकआव नोंजोंनो बेरायनोथ' आं बे बाइकखौ लानाय जादों थौदो गाखोदो अबेयावबा बेरायहैनोसै Okay, baby. Wow, Sona, मासे मोजां बोहाय दिनैनि दिना बेरायनानै जोबोद मोजां मोनदों औ बेबी नोंबोथ' बिराद समायना नालाय ओंखायनो बोथोराबो दिनै समायना जाना होथारबाय औ डार्लिं गोसोफोरखौनो बिरला जोबनाय बादि मोनबाय आं हायाव दं ना अख्राङाव दं बेखौनो थाल गैला बिदियालाय जाखागोन ना आंजों मोजां मोनलायनायावलाय आज़में ऊपर आसमानी से आज़में आगे ज़माना है पीछे आज़में ऊपर तुझको जो पाया तो जीना आया अब ये लम्हा रह जाए थम जाए बस जाए हम दोनों की दरमियाँ ओइ रमिअ एन्ड जुलियट लैला मजनु एफा खरा बारहुंखा बादि अबाय सिबलांनो नागिरदों नोंसोरलाय सार नमस्कार एसे गार्लफ्रेन्डखौ लानानै बेरायहैदोंमोनलै सार गौरां पार्कआव पुलिसखौनो ओइ सारसो होनलायबावदों नोङो हाब मासे फाल्तु सेंग्रालै नोङो
है सार बिदि नङाब्रा आंबो मोजां सेंग्रासो रेसपेक्ट होनायखायसो सार नमस्कार होनदों नङाबाथ' लान्था थाख्लुबो होनो हागौमोन ना आङो ओइ गथ' सोरखौ लान्था होनदों नोंलाय हाब सार नोंखौ होनाखैलै सयथिबो फान्थासो होनदों आङो फान्था बिराद लोंनो लुबैदों गरमा दिनै बिराद बारा जानायखाय आंनि गार्लफ्रेन्डखौसो होनदां फान्था लोंनो नांगौलै होननानै मा नङा बेलाय मोनथिजोबो आङो नोंसोरबादि दानि जुगनि सेंग्राफोरखौ बेरायनाय जानाय लोंनाय सिख्लाफोर थिखोनानै बें ब्रें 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 बाइक साब्रुं बायनाय आरो पुलिसफोरजों उल्था उल्था रायलायनाय गिदिरफोरखौ मान सनमान होनो रोंला नोंसोरो नङालै सार गार्लफ्रेन्डबाबो लोगोसो बियो आंनि जों सानैजों कलेजाव हमवार्कसो बानायनो थांनो नागिरदों नटसो लायनो नागिरदों जों जानला मोनला बेरायलाबायालै सार आरो बहा लोंहैनोब्रा सार फैसायानो गैया नों अननानै हरबा एसे लोंहैजागौमोन सार नङाबाथ' आं जानला मोनला लोंलाबायखाया जालाबायखाया बहा साख्रि मोननायनिब्रा सार फैसायानो गैयालै बहा बेरायनो मोनलाबायनो जोंफोर बादियालाय नोङो पुलिसनावसो उल्था फैसा बिलायबावदों लोंनो माबादि सेंग्रालै नोंलाय ओइ सेंग्रा मा नामलै नोंना आंनि नामा थब्ला बर' सार आरो लोगोफ्रा आंखौ अननानै दुग्गा बर' होननानैबो गाबज्रियो सार आच्छा बाय द वे I am इन्सपेक्टर खांख्राय ट्राफिक इन्सपेक्टर आं बे जायगानि ख्रेब खेबो आङो जाय आंजों जायो बांद्राय दुगाद्राय इन्सपेक्टर खांख्राय नामखौ गोसोआव ला वाव नाइस जा मोजांथारलै नामा नोंना सार मानसिखौबो डेन्जार नुखाथारोलै खांख्राइ बादिनो डेन्जारेस नुखाथारो नंगौ नोङो थिगखौनो बुंथारदों बेफोरखौ बाथावथोदो दानिया खोथा जाहैबाय नोंसोरो बे कर'ना भाइरास बोथोराव मानो बेबायदि बेरायलाबायदों मानो बिदि नोंसोरो गिदिंलाबायदों नोंसोर गियाखै नामा भाइरासखौ दानो 1 घन्टानि गेजेरावनो कार्फिउ नांसिगोन नोंसोर हास्लाबलायनाय नङा आरो गेजेरावहाय नोंसिना मास्कबो गैबावा नोंसोर मास्कबो गानबावाखै आरो ससियेल डिस्टेन्सबो फालिबावाखै बेथ' नियमनि कानुनखौ सिफायनाय जादों नोंसोरो बेनि थाखाय नोंसोरो फाइन देलै सार बेफोरखौ जेबो दासानसै जों न'आवनो थांनो नागिरखाबाय आरो मासाबो दहाय गबोदोंब्रा सार बाइकनिफ्रायनो माबादि मास मोनथाय फोरलाब फोथाब बारजोंनो फोरलाब फोथाब जिरलांबायलै मोखाङाव गानखाथारदोंमोन आं सार मास्कखौहाय मा होनबावनो औलै सार जों मास्कखौ गानखायो जोंना मासआ गोमादोंसो दहाय लामायावनो जालदाब गबोथारदों नंगौ नामा दे बिदिबालाय नाथाय नोंसोर गोसोआव ला मास्कखौ जेब्लायबो गाननांगौ नोंसोरो बाइक सायावबो आरो गारि सायावबो उन्दुनायावबो जिरायनायावबो नोंसोरो मास्कखौ जेब्लायबो गाननांगौ नोंसोरो बाइकआव जाब जिरायनानै मास्कखौ जेब्लायबो गानथारनांगौ एबारनिफ्राय आरो खनसे नुबावबा जागोन सार गानथारगोन नै दानो थांनानै बायनानै लांफाखानोसै सार मास्कखौहाय बे फाथिसुनि कर'ना भाइरासाबो जारला खालामथारबायब्रा सार बाइक सालायनायावबो जानाय लोंनायावबो गारि मथर सालायनायावबो खिनाय हासुनायावबो बिराद असान्ति खालामना होथारबायब्रा सार हाबाब गारि सालायनायावबो खारफालाबायथारो नामाब्रा बे भाइरासालाय सार मारै जाबावनांगौ जाखोलै समान खारफाथारो नामा बेनि थाखायनोथ' होनदोंब्रा आङो थब्ला बाबु नोंसोरो मास्कखौ गान गारि सालायनायफ्राव गरा सालायनायावबाबो बाजारफोर खालामनायावबो मास्कखौ गान मानोना बे बेमारा जाहैबाय मानसिनिफ्राय मानसिसो बारदेरलायो नङाबाथ' बे मानसिनिफ्राय मानसि जायगा मोनाबा जे हारसिंनो जोबलांसिगौमोन बे भाइरासा जेबो गिदिर खोथा नङा बियो बाहेराफ्राव ओंखारबा मास्क गानदो सेनिटाइज खालामदो आखाइफोरखौ मोजाङै सुदो आरो नोंसोरो साबधान थालायलायदो होमबा जोंबो खामानिया खम जायो जोंबो बांद्राय बुजायनाङा हमलाबायनाङा नोंसोरखौ गारि मथरफ्राव जोंनाबो खामानिया खमायगोन नोंसोर गावबा गाव साबधान थाबानो हारसिंनो बे बेमारा जोबलांगोन बेखायनो जेबो टेनसन लानो नाङा हाब मानिनांगोनलै नोंखौ सार थेंक इउ जोंखौ जा मोजाङै बेबादि बुजायनायनि थाखाय थेंक इउ स' माच सार इट्स अके थांनो हासिगोन नोंसोरो भिडिअखौ जोबजासिम नायबायबा नोंथांमोना भिडिअआवहाय लाइक आरो कमेन्ट खालामलांदो आरो जोंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा नोंथांमोना गाहायाव थानाय साबस्क्राइब बाटनखौ थुनानै गालांदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना थुनानै लादो जाहाथे जोंनि गोदान भिडिअसफोरखौ नोंथांमोनानो सिगांसिन नुबोनो मोनो थेंक्स फर वाचिं लोगोफोर थेंक इउ गोजोन्थों